tabuk जों सकपाइजा हलिक्रस कलेज जतन सिनि नाम लेम्बुसरानि tabuk sini Tripurawo omo कलेज अनेक borno फोरोंगिरि दङ फरायगिरि दङ जतन अर फरायलायो sini पेरेन्ट्स अफ ओमो बरक सुनर फरायना हिन्दो हाइफानो तिनि काइसा एमनि सुनुक जाखा जे sini मादार टांग कक बरक साबजेक्ट नति काइसा बरक अर बंनि साया खाइबानि नुक जाखा बरक साया खाइबानि नुक जामनो बरक गसिया बरक बंनि साया न बरक गसियांगे सुनो ताबु अनेक बंनि एक्सक्यूज खुनु कक खाइ हमा हेंखा जे तिनि काइसा बीबीए डिपार्टमेंट नि एग्जाम तंमानि आजागो कक बरक सब्जेक्ट तंमानि कक बरक सब्जेक्ट बरक एमन वार्ड यूज खाइका नंनो चिनि सोशल मीडिया थ्रु दे नंनो जों आमो आपलोड खाइने नं नायमाने आजागो जोंहासो बसरङै चिनि आमानि कक बरक साइखनासे जों शान्तिबाद जीवन फन नुगियाखो इभेन अर केबो नुगियाखो बरक बियां जानि तु खाखो दाल कक बरक सुनामै जों आमो साइनिया तो आमा हाय काइसा मुंगोनां कलेज जोंयै मुंगोनां बरम गोनां कलेज जोंनि जायगायाव जों जतन फरायनो हायो सोलोंनो हायो आन्थिखाय उल्टा पुल्टा खाय बरक फोरनि दङ आमोन बागै जों बेलेन जों जाजागलिया जोंनि टीआईएसएम लेंगे जों दिनर फैकाल्टी बाय फाइमालाय थाके अमा बेलेन साया आन्थिखाय पलिटिक्स तमनि बागै जों बं खानि एपोलॉजी लेटर सानका बरक एपोलॉजी लेटर रिया जुदि कांकाय तिनि निबिसिंगो जों चिनि एक्शन फार्दर एक्शन ना हानाय कारण अमो काइसा चिनि पूरा त्रिपुरा सानि बागै लासमा सिंसानि कक बे बरक चिनि जाति न बे चिनि बरक न चिनि कक न बरक रेसपेक्ट दिया आमन बागै जों एक्शन ना हाना तो नि अमन जों जत थानि न अ जागा जारा चिनि अरन स्टुडेन्ट नक तंनाय जारा एरिया नि चिन लगे फाइमान फाइल जतन जों फायाके कराखे बजाका चिनि आमानि बागै चिनि मान थानि बागै जों कक खालामनांगौ जों जतन रेसपेक्ट दियो कलेज न एज ए हलि क्रस संगै अमनि आगे स्कुल तमानि स्कुल नि हते बरक ता कलेज खा ताकसु जरतै सुबंनो रेसपेक्ट दिउ न चिन बरक कम बंग आरो पडु हाइपानो जुदि अमा हाइ सामु खायखांखाय जानाया माथि सानाय तो दिनामन बागै न जों हलि क्रस कलेज फाइमानि बरक सुनो पुला सागा तिनि आरो कुनो एन्टायर बंनि प्रिन्सिपाल ते भाइस प्रिन्सिपाल संथाय बंनि फैकाल्टी मेम्बर खाय एन्टायर कलेज से कुनो एग्जाम गरि रखिनसो हाइपानो बरक मानजा खा बक जे आमनो सिनि कक बरक न कक न बरम रियांगै आमा हाइके कक खेली तमनि बरक मानजा खा जों खानि रिपोर्ट कार्ड बतंग एग्जाम नि रुटीन बतंग क्वेश्चन पेपर नि बतंग जतन जों बंनो फुनु का सराय सरायके आबुन या बुलो ताबु बरक जुनो एपोलॉजी लेटर रिनाय हिनि त बरक कक रेखा हाइबानो जों नासिंनाय बरक की एपोलॉजी लेटर रिया जुदि रिया हांखाय दुमति जेफा डाइरेक्शन ना जों एक्शन ना हानाय आबुनि बागैनो जों जतन लुकरनन कयो जे नायदि निजि नामानि कक बरक डिसरेसपेक्ट खाजल तकांगे जे कुन जागा फनो सिरिं सिरिं ता तकबायदि ताइ जों त स्पेशली सिरिं सिरिं आमन बागै जतन हामबाय देसा फाइनाय साल नंना